खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। खन्थाइगिरि, रायथाइगिरि आरो समाज सिबियारि प्रानेश्वर ब्रह्मआ रुंसारि जाबाय। गबर्धना गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि, लिरगिरि, बरपेटा रड चापाखामारनि थागिबि बिथां प्रानेश्वर ब्रह्मआ रुंसारि जाबाय। थांना थानाय समाव बिथाङा गोबां हारिनि थाखाय गावखौ बावसोमना खामानि मावदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादफोराव गावखौ बावसोमना खामानि मावबोनाय समाज सिबियारि प्रानेश्वर ब्रह्मनि रुंसारि जानायखौ ओनसोलनि गोबां सुबुंफोरानो दुखु मोननाय फोरमायदों। नैथि खौराङाव दङ मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बन्द खालामनाय जाबाय। चिरां जिल्ला भारत भुटान सिमायाव थानाय मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ खुंथायनि गनायथि होनाय सम जोबनायनि जाहोनाव बन्द खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। थामथि खौराङाव दङ महाकुम्भ मेलायाव सा 30 सिबियारिफोरनि जिउ खहा आरो सा 60निबो बांसिन सिबियारिफोरा गोब्राब जोखोम जायो। थांनाय 29 जानुवारियाव महाकुम्भनि संगम ओनसोलाव गोथार दुगैनाय बुब्लियाव बाहागो लानो थाखाय लाख लाख सिबियारिफोरनि होंगो दोंगो जानायाव सा 30 सिबियारिफोरनि जिउ गोमादोंमोन आरो सा 60निबो बांसिन सिबियारिफोरा गोब्राब जोखोम जायो। मख'नो गोनांदि महाकुम्भ मेलायाव मोनसे हिन्दु धोरोमारि दावबायनाय फोरबो जायखौ भारतआव मोनसे रुजुजायै ग्रहफोरनि गोरोबलायनायखौ दिन्थिनो थाखाय फालिनाय जायो आरो महाकुम्भ मेलाखौ 12 बोसोरनि उनाव खेबसे खुंनाय जायो। महाकुम्भ मेलाखौ भारतनि मोनब्रै गोथार थावनिफोराव खुंनाय जायो। थावनिफोरा जाबाय प्रयागराज, हरिद्वार, नासिक आरो उज्जैनाव 12 बोसोरनि उनाव खेबसेल' खुंनाय जायो। बे बोसोराव थामहिनबा देग्लायनि 2025 मायथाइनि महाकुम्भ मेलाखौ प्रयागराजआव खुंनाय जादों। बे फोरबोनि समाव गोथार दैमाफोराव दुगैनाया बिथांमोननि पापफोरखौ सुस्राङो आरो इसोरनि गुन मोननो हायो होनना सिबियारिफोरा फोथायो। बेखौ लोब्बा लानानैनो थांनाय महाकुम्भ मेलायाव गोथार दैमायाव दुगैनो थाखाय लाख लाख सिबियारिफोरनि होंगो दोंगो जानायाव सा 30 सिबियारिफोरनि जिउ खहा आरो सा 60 सिबियारिफोरा गोब्राब जोखोम जायो। लोगोसेनो दुखुनांथाव जाथायाव जिउ गोमानाय मोनफ्रोमबो नखरनो 25 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावदों इउपि सरकारा। ब्रैथि खौराङाव दङ फिन आरोबाव बिरखंनि गिख्रंथाव जाब्रबथाय। आमेरिकायाव गंसे बिरखंआ अख्रां गोजौआवनो खामदों। आमेरिका एयारलाइन्सनि बिरखंआ आर्मि चपारजों अख्राङाव सौग्रावलायदों। सा 64 दावबायारिफोरखौ लाबोनाय बिरखंआ वाशिंटन एयारपर्टआव बाग्लायनो नागिरनायाव अख्राङाव गंसे आर्मिनि हेलिकप्टारजों सौग्रावलायदों। मख'नो गोनांदि थांनाय 29 जानुवारियाव आमेरिकानि ईगल फ्लाइट 5342आ सा 60 दावबायारिफोर आरो 4 क्रू मेम्बार रनाल्ड रिगन वाशिंटन नेशनेल एयारपर्टआव बाग्लायनो नागिरनाय समावनो गंसे हेलिकप्टारजों सौग्रावनानै गोजौआव गिख्रंथाव अर खामो। बे गिख्रंथाव जाब्रबथायावनो ईगल फ्लाइट 5342आ साखाथिनि पट'मेक दैमायाव गोग्लैयो। बे समाव रैखाथि हान्जाया पट'मेक दैमायाव गोग्लैनाय दावबायारिफोर आरो क्रू मेम्बारफोरखौ नागिरनाया सोलिगासिनो दं। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाब्रबथायजोंनो दासिमाव सा 19 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो गुबुन माखासेखौ नागिरनाया दासिम सोलिगासिनो दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो हादों। बाथि खौराङाव दङ थाद'नाय गैयै दोलो नागारनानै बिजेपि दोलोआव हाबगासिनो बनरगाव ब्लक बिपिएफनि सोद्रोमाफोरा। बेबादिनो मैयाबो 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय मागुरमारि बिसिडिसि हाखरबारि गामिनि 29 सा आरो बंसिगाव बिसिडिसिनि सिङाव थानाय बंसिगाव गामिनि 14 सा गासै 43 सा बिपिएफनि आइजो सोद्रोमाफोरा एमसिएलए राजिब ब्रह्मखौ मोजां मोननानै बिजेपि दोलोआव जयेन जाफैदों। द'थि खौराङाव दङ क'क्राझार बिगियान फरायसालिमानि फरायसा आफादनि बिसायख'थियाव एबसुजों मदद होजानाय हान्जा टीम इउनिटिआ देरहाबाय। इउनाइटेड वी स्टेन्ड, इउनाइटेड वी लिड मोन्थोरखौ लानानै बिगियान फरायसालिमानि फरायसा आफादनि बिसायख'थियाव ओंखारनाय टीम इउनिटि हान्जानि सा 13 बिजाथिफोरा बेरेखा हान्जा गैयालासेनो देरहासार जादों। गाहाय नेहाथारिनि पस्टआव मिन्टु बसुमतारी आरो लोगो गाहाय नेहाथारिनि पस्टआव रोखोम मोसाहारि बिथांमोनजों लोगोसे गासै 13 पस्टआव एबसुनि हेफाजाब होजानाय हान्जा टीम इउनिटिनि सोद्रोमाफोरा देरहासार जायो। स्निथि खौराङाव दङ तामुलपुरनि हरतला पाटकिजुलिनि थागिबि देब बर्मननि आंगो बिसि रहिला बर'आ गुबुन हौवाजों खारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला देब बर्मननि आंगो बिसि रहिला बर'आ थांनाय 22 जानुवारिनिफ्रायनो त्रिपुरायाव खामानि मावनो होनना थांदोंमोन। नाथाय रहिला बर'खौ
बुदु बसुमतारी मुंनि हौवाजोंसो खारलांदों होनना सन्देह खालामदों आरो रहिला बर'आ सासे फिसाज्ला आरो सासे फिसाजोबो दंमोन। बेनिखायनो सोरबाफोर रहिला बर' आरो बुदु बसुमतारीखौ बहाबा नुसनबायोब्ला 9954897167 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो थाखाय फिसाइ देब' बर्मनआ खावलायहरदों।